जों दिनै इउथ त्रिपुरा फेडारेशननि अंगै हृष्यमुख YTF ब्लक कमिटिनि जों दिनै जोंनि प्रेसिडेन्टनि दागि मंबाय वर्किं प्रेसिडेन्टनि दागि मंबाय जों ब्लक प्रेसिडेन्टनि मुं डिक्लेयार खालामनाय दङ हृष्यमुख YTF नि ब्लक कमिटिनि जों प्रेसिडेन्ट होनै जंखा मुकेश त्रिपुराना ते हिंगे वाइस प्रेसिडेंट नवदीप त्रिपुरा एर हिंगे सुभाष त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट संजय त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट नाइसन चाकमा वाइस प्रेसिडेंट हरि त्रिपुरा सेक्रेटारी बुकुल चाकमा सेक्रेटारी प्रीतम मक सेक्रेटारी खगेंद्र त्रिपुरा सेक्रेटारी सुजित मक सेक्रेटारी प्रताप त्रिपुरा ट्रेजारी पतिराम उचय फाइनेंस सेक्रेटारी ते हिंगे आरो अजाखागो मेंबर दङ टोटल 10 जना मेंबर दङ 10 जना जों हृष्यमुख ब्लक कमिटिनि परे जों ताबो देबसा साब्रुम ब्लक कमिटिनि अंगै जो YTF नि साब्रुम एसेम्बलिनि YTF नि ब्लक कमिटि जों हृष्यमुखनि लगे लगे जों साब्रुम कन्स्टिट्युशननिबो जों मुं सायरिबो आरो निचिनि YTF नि प्रेसिडेन्ट अंखा ब्लक कमिटिनि टिकेन्द्र त्रिपुरा तारपरे के विश्वरत त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट नकुल त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट केउखाई मक वाइस प्रेसिडेंट दिनेश त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट दिजेंद्र त्रिपुरा सेक्रेटारी राजीव मोहन त्रिपुरा सेक्रेटारी नितुई मक सेक्रेटारी जितेन त्रिपुरा सेक्रेटारी दीपक त्रिपुरा सेक्रेटारी धनंजय त्रिपुरा सेक्रेटारी गणदास त्रिपुरा फाइनेंस सेक्रेटारी मेंबर दङ अजाका टोटल 42 जना जों YTF नि अंगै खाखायो जे मुंजक लिस्ट रजांमाने बरक जिनि YTF नि अंगै बबाग्रानि नायकुल मुंबाय जिनि दफानो बाहायके जों बाक्सा खाय सामुं तांगैबान बाहायके जिनि ग्रेटर त्रिपुरानि जों बरमि बसांगा तुबो माने सामुं तांनाय होनाय आं खाखलायो ते ए प्रेस मीटर जिनि लगे आचुकजाक आनि YTF नि साब्रुम YTF नि सेक्रेटारी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब जीवन त्रिपुरा ते दंगो जिनि करबुक डिस्ट्रिक्ट कमिटि वर्किंग प्रेसिडेंट सुरजित मारा ते जिनि सेंट्रल नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी नीतीश रिया आं ताबो थाइजा थाइनै कक सानानि जिनि प्रेसिडेंट सागो जसो सोशल मीडिया ना हमबाय जों दिनै साब्रुम पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट अंगै आं दिनै अफिशियली दिनै एनाउंस खालामदो साब्रुम 40 एसेम्बली YTF नि जेसिनि लिस्ट तारपरे जे हृष्यमुखनि जेबरा ताव अफिशियली कायसा सिनि त्रिपुरा मथानि वर्कार हिसाबै उंखा ताइ ब्रनि सामंगु बुसका थाइमगो आइबतिनि आं एप्रुभ खालायजाक न सोशल मीडिया दिनुनाय ताइपरि इ ग्रुप गुबुन रकबांगु सोशल मीडिया दिरुनाय जतबो खाख्लाय सिनि जे ग्रेटर त्रिपुरा जे अरेस्ट रक बुसका काहामके सामं खालायनाय ताइ इ बुमुं रकबायबो जतबो सिलेक्शन प्राइमारि बा जतबो हेपि उमनाय जिनि जे उसुदिन का साइट मनि बा किसा ऑफिशियली सामुनि बागै जों अबनि बागै बुसका काहामके सामुं खालायनाय बागै जतो याप्रेशनानि बागै आं रिक्वेस्ट खालायो जतो जे जिनि YTF नि सिकार नङा उसुना साइट जतना हामबाय